आं लायब्लाबोथ' फैखायासै नालाय गावनि गोसोसै गाव माला फैयो फैथों बाराबा गावनो थानो हायाब्ला गावनो फैखागोन बियो बे जेब्लाखि फैया मानो इसानि थाखाय आंनि गोसो गोरबो आरो आंनि न'खरनि आंनि दरखं गासैबो खुला इसा नों जेब्लानो आंनि फारसे अननाय फैफिनगोन नों जेब्लानो आंखौ गोसोखांफिनगोन अब्ला नों गावनो हारसिं फैफिन नोंनि थाखाय आं जेब्लायबो राजि नों जेखि समावनो फैया मानो आं नोंखौ नाजावगोन गोदो आयंनि थाखायनो जि जानांगौ जाबाय आरो नेक्स्ट टाइमाव आं माब्लाबाबो बेबायदि खालामला आं अनलायनानै जाफिननोसै इसा नेनानै थाबाय नोंनि फैफिननाय समखौ जोमै नै बेगा लादो आरो दा गारि फैयोब्ला गाखोनानै थांदो बेफोरबायदि एसे एनै न'खराव नांलाय खमलाय जाब्लानो बिमानि न'आव खारना थाफैनो नाङा बेबायदिखौ रावबो मोजां होना थांदो थांनानै दलद थाहै आरो फिसाजोखौ जोथोन ला अनलायनानै जानो सोलों खोनादों आं मा बुंदों माथो जेबो होना जागोन दे नङा थांनानै न'आव दलद थाहै बिखुनजोनियाव निमाहा बिहै आरो अनलायनानै जा न'आव सहैबाथाय आंनो फन हर जागोन दे थांदो नोङो न'आव थाङा माथो आं लावगि मोहानावसो थाहैगोन आं गारियाबो माला फैगोन आरो बे गारिखौ नेबाय थायोब्ला हरब्लाबो सहैनाय नङा आङो थाबैनो थांनायानो मोजां जासिगोन इसा फिसा औ आफा नोंनि आइया आंनो हराव गासै खोथाखौबो खोन्थाजोबदों नों जावै सोरनजों थांफिननोसैबालाय औ आफा दा नों मा बुङो हिन्जाव फिसा आं मा बुंनो नोंनि गोसोआ मा सान्दों आफा न'खरनि मानसिया जा थोनो जेरै बुङो आं बिदिनो आइ आरो आबैमोनाथ' गासैबो राजि दा नोंनिफ्रायल' खोथा मोननो नांगौ आइसा गावनि फिसाखौथ' बिमा बिफाफोरा गासैबो सानफ्रोमबो लोगोआव थाबाय थानायखौनो हास्थायो नाथाय मा खालामनो फिसा हिन्जाव फिसाया मालायनिसो फिसा हिन्जाव फिसाखौ माब्लाबाबो लोगोआव मोनबाय थाया नों बेबायदि फैनानै थाफैनायखौ गामिनि गासैबो मानसिफोरानो आरो खाथि खालानि सिनायनाय गासैबो मानसिफोरानो मिनि सोगारलायथारो बेथ' जाखागोन आफा आं बेखौ मिथिखागौ मा बुंनो फिसा जेब्ला जों लामा ससे दावबायलाङो गामिनि मानसिफोरा खाथि खालानि मानसिफोरा सिनायनाय मानसिफोरा लामायाव बेंसनानै सोङो माथो देरहा नोंनि फिसाजोआ हौवा गारना फैबायनो होननानै बुङो जेब्ला मोगा मोगि सोंजायो अब्ला आं बिसोरनो मा फिननाय होनो जायो जोबोद लाजियो आं बाबा आंनि थाखायबो दे नोंसोरो गोबां लाजि फोनांजाबाय माथो खालामनो फिसा मिनि जानायानो जाखाबायब्ला बिनिखायनो फिसा गोसोथ' गैलामोन नोंखौ बै हौवानो हरनो नाथाय बेसेथो बेबायदि मिनि जानो रावबो मोजां होना बेनिखायनो फिसा जे जाबाय सिगां बेफोरखौ बावगारलायनानै गावनो गुरै जानानै थांफिननानै अनलायनानै जाहैदों जासिगोन दे आफा गाबनो नांला आं गासै बाथ्राखौ बुजिजोब्बाय आंनि थाखाय आरो नोंसोर बेसेबां खस्थ' जाबावनो बेसेबां लाजि फोनांजाबाय थाबावनो बेसेबां लामा सामा बेबायदि बेंसनानै सोंजाबाय थाबावनो जि जायो जाथोंसै आंनि खाफालाव जा लिरनाय दङ बेनो जाथोंसै नासयजायोब्लाबो अनजायोब्लाबो बिनि आखायावनो थांफिननोसै नोंसोरखौ आरो आं दुखु होबावनो गोसो गैला आफा दे आइ दे जों बिमा बिफानि आशीर्बादा आरो बोरा जेब्लायबो नोंजों थागोन गोजोनै था फिसा गोजोनै था आबै इसा थौदो नोंखौ नोंनि फिसायनि न'आव दोननानै फैनोसै जों आबै इसा नोंखौ हारसिं थोनहरा जों आबै आरो आं नोंखौ न'सिम दोननानै फैगोन थौ आबै आरो बिनानाव दैजि नोंसोरखौ माबोरै नागारलांबावगोन आं नोंसोरजों थानानै गोजोननाय मोनोमोन आबै नोंखौ माबायदि नागारलांगोन आं आबै आबौबोथ' गैला दा आं गैयाब्ला नोङो गाबखोमाबाय थायाथ' आबै इसा आंनि जिउ संसारालाय बिदिनो थांसिगोन आंखौ बारा सिन्था खालामनो नांला नों आं बुरिखाबाय
आंनि बैसोआलाय आरो मा बेसेथो दंबावो थांनानै थानो। दिनै दं गाबोन गैया। आं जेरैखि जाया मालाबा दब थैना थांब्लाबो जेबो लस गैथारला। नाथाय आबै, नोंसोरखौसो सिन्था खालामो। आंनिखौ दोनथ'। नोंसोरखौसो आं जेब्लायबो मोजां जानायखौ हास्थायो। नोंसोरनि जिउआ, नोंसोरनि संसारा गोबाव सम दंबावो। बिनिखायनो नोंसोरो गोबाव संसाराव थांनानै थानाय समाव नोंसोरल' आलो गोजोनै थालांनो हाथों। आबै, आं नोंनो खोथा होदोंमोन ना, नोंखौ आं फिसिगोन होननानै। नाथाय आबै, आं रोनजों थांफिनोब्ला आं नोंखौ बहा फिसिनो मोनबावनो आबै? आब', नों गुमै रोनजोंल' थांदो। आबैखौ आं दङ ना, आं नायगोन। थौदो आबै, गोबाव जागोन नोंखौ दोनलांनोसै। फिसा हिन्जाव, नोंखौ आरो दिनैनिफ्राय लोगो मोननाय नंला। फिसा हिन्जाव, आलो गोजोनै थाहै फिसा। जोंनि आशीर्बादा नोंजों जेब्लायबो थागोन। आयै आयै, आंखौ नोंसोरो मालाबाबो खबर लानो दाबावगार आयै। नोंसोरो आंखौ सानफ्रोमबो खबर लाबाय था आयै। जाबाय दे, जाबाय। जों नोंखौ जेब्लायबो खबर लाखागोन ना। गाबनांला फिसा, गाबनांला। गाबनांला आइ, गाबनांला। गोसोनिल' थाहै आरो सहैबाथाय आंनो फन हर। फिसा हिन्जाव, नोंखौ आं दोननो थांला। नोंखौ आं दोननो थाङोब्ला आंनि गोसोआ आरो बांसिन दुखु मोनगोन। नोंखौ गारबोनो हानाय नङा। बेनिखायनो नोंनि बिनानाव दैजि आरो नोंनि आबैयानो नोंखौ दोनहैथोंसै आइ। थांदो दे सना। थांदो फिसा, थांदो। खोनासंलाय आयै, रोननि गोसोआ एसे गोनो गोथो जानो हागौ। रोनखौ एसे बुजायबो दे आयै। दे, जागोन दे। आरो जेरावबो दाथां। जोमै बिहामजोआथ' गैखाया। न'खराव रावबो गैया जागोन। न'खौ एसे मोजां नोजोर हो। न'आव थाङा आङो। लावगि माहानावनो हाबना थाहैनोसै। लावगिजों मोजां रायलायनानै थाव संख्रि फानलु माइरंनि एसे खरस होनानै इसानावनो थाहैनोसै। आंनि बे फिसाजोआ आंखौ नाङा होननानै बुंदोंथ'। बे फिसाजोआ सानबैसे थायो बिमानि अनगा। आंखौ नागिरोना नागिरा नायनि आङो। बिमा गैयाब्ला माबायदि खस्थ' मोनो, माबायदि दुखु मोनो, माबायदि आफसुस जायो गोसोआव। गाबोना गाबा नायथारनि आङो। बिमाखौ नाङा जादों बेनो। बिमानिख्रुइबो बिफायासो गोनांसिन बेनो। नायनि नहय बेनि बिफाया बेखौ बेसेबां खुसि लाखिनो हायो। आरोथ' बे अलंबार, नायनि बेखौबो हिन्जाव गैयालासे सानबैसे थानो हायो बियो। नागिरोना नागिरा आंखौ। सोरांस्रिमनाथ' नागिरनाय नंखाया बियो, देरहामोना। थैनो रोङै बुरैयाबोथ' नागिरनाय नंखाया बियो आंखौ। बिसोर बिफा फिसाया हिन्जावखौ बिमाखौ नागिरनो रोङा। नायनि आं र' सानबेसे बिमा गैयालासेनो थानो हायो, सानबेसे हिन्जाव गैयालासेनो थानो हायो बिसोरो। दा लावगि माहानि न'आव थांनाय लामायाबा अबे मोनसे लामाथिं थांनाया मोजां जागोन? बै दुब्लि बारिथिं बारस'लांनायाबोथ' अखा हागासिनो खमबा लेथ्रा जानानै दङ बे, हाब्रु गोजा। दुब्लि बारिनि लामाथिं थांजानाय नङा। बिथिं हाब्रुआ बारा जागोन। ओइ मेन रडथिंनो थांनोसै र' आङो। दैजि, रथ'लाय। आबै, रथ'। मा जाखो आबै? आबै, एथ' गोजान दंबावो थाबायलांनो। आरो नोंसोरो दा एथ' गोजाननिफ्राय न'नि फारसे थाबायनानै फैफिनबावनो नांगोन। औ, मा बुंनो नागिरदों नों आबै? आं बुंनो नागिरदों जे नोंसोरो बेनिफ्रायनो थांफिनदो नामा? आं हारसिङैनो थांनोसै। औ आबै, नों बोरै हारसिं थांनो जाखो? नोंखौ बोरैथो हारसिं थिनहरनांगौ जाखो जोंलाय? न'आवबा रोनाबा दंना गैया? आरो दङब्लाबो नोंखौबा मा खालामगोन, मा थागोन? जों थांगोन, जों दोनहैगोन। बेबायदि नोंखौ लामा ससेनिफ्राय थिनहरनो हानाय नङा। औ आब', गुमै रोना नोंखौ लांनो फैनायाव नों थांफाखायासै। दासो नों उल्था हारसिं थांफिनोब्ला नोंखौबा आरो मा साननानै दङ, लाखिगोन ना लाखिया? आंनि गोसोनि फोथायनाय। मानो होनोब्ला रोना आंखौ लाखिगोन। मानो होनोब्ला रोनि आरो आंनि जों सानैनि अननायनि नेरसोना दाबो दङ। आबै,
रोना आंखौ लाखियै खोथा गैया, बियो आंखौ लाखिगोन। आरो नोंसोर एथ' गोजान थांलाय फैलाय मानो खस्थ' खालामनो? बेनिखायनो नोंसोर थांफिनदो आबै, आं हारसिं थांनोसै। आरो जुदि माबा मोनसे जायोब्ला खबरखौथ' मोनखागोन। नाथाय आबै इसा, नोंनि आइयाथ' न'सिम दोननानै फै होननानै बुंदों आरो रोनखौबो बुजायनो बुंबोनो जोंनि सिगाङाव बुंहरदों। दा थांनानै जोङो नोंनि नोमानो मा फिननाय हैनो? आबै, थगायहैदो मामाखौ जे औ न'आव दोननानै फैबाय आरो जों बुजायनानै फैबाय बेफोरबायदि होननानै नोङो बुंहैदो। जेबो टेनसन दाला, बाखि गासैखौबो आङो मेनटेन खालामना लासिगोन। दे बिदिब्लालाय आबै, नोंनो जुदि आखायाव लाजोब्बायब्ला। नाथाय आबै, मोजां गाज्रि सानै हयै मोजाङै सोलिदे। आरो जुदि माबा मोनसेफोर जायोब्ला फन हरबानो जाबाय। दे जागोन दे। दे होमबालाय आब', जों थांनो नांलाब्लालाय थांदो आब' सना, मोजाङै आलो गोजोनै थाहैदो। थांदो थां आबै थां, नोंखौ नाहरबाय थागोन जों। दे थाबायलांदो थां। थादो आबै, आं नोंखौ खबर लाबाय थागोन। गोजोनै था। आरो न'आव आबौ गैला हारसिं होननानै नों गावखौनो दुरबल दा खालाम। आं सम सम आइनियाव फन हरब्ला आं बुंहरगोन आइखौ, आयै आबैखौ जोथोनै ला, आबैखौ अन, आबैनो जानाय लोंनाय हो, सम बायदि आबैखौ नाय होननानै आं बुंहरगोन। नों जेबो सिन्था खालामनो नांला आबै, थादो। जिउ मोनसेयाव खनसेल' हाबा जानाय संसार जानायावनो आब'नि जिउआव एथ'ग्राब खैफोद। जोबोर खस्थ' मोनबाय फिसौआ। बैसोरथ' दैजिसो। फैदो आबै थांनोसै।